Hello, आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आं दायो आंनि बोराइजों सिक्किमाव बेरायनो फैदों आरो आं बेखौ एपिसोड वाइज खालामगोन आरो फर्स्ट एपिसोडाव आङो मोनसे प्लान्ट रिजर्वेशन आरो अर्बन गार्डन होननाय मोनसे जायगायाव फैदों। जालांबाय थादो। बे लामाया लाभार्स रोडनो बेथिं डेटिं खालामनो फैयोनो मानसिफोरा गारि सालायनो सोलोंनो फैयोनो सस्ताबोनो ओंखायनो गोसोलायनायफोरा फैनायखाय लाभार्स पइन्ट आरो मैया हराव अखा हानायखाय गुमलेले नुजोबदों। नैबे प्लान्ट कनजारभेटरिनो हाबहैनो नागिरदों। So beautiful flowers fra. Yama Cineraria. Hey, malay gardening ah. बेफोराव थाबायब्ला गार्डेनिं खालामनायनि गोबां आइडियास मोनो। जोंना बिदिस खालामनांसिगोन बोराय। Pine tree. Kulibe. Behaina जा मोजां नुदोंब्ला एडेनबारिया बेसेबां समायनामोन बेबा। आयै जों बे नुबोनाय बिफांफोरा मेडिसिनेल प्लान्ट्स हार्बल खम दाम जागोन बे जोंनिथिं फानब्ला आयो 2000 3000 4000 गाहाम लागोन बे नंगौना नङा मेडिसिन होननानै सानो जेनेबा हार्बल होननानै नै ड्रेगन गोबादों जा मोजां नुखादों so beautiful नुखादों बेबायदिखौ नुखाबाय थायो अब्लाबो नायलाय दिनै दाउ बायदि नुखाथारदों ओंखारबोबाय दायो ओमफ्राय जों दायो ओंखारलांनोसै to the next destination मा हेला जा मोजां मोनसे quotation होदों anybody can create hybrids but God alone can create species दायो जों गाहायाव थांनोसै बेसेबा गोजौ दाउजो है नै बेसेबा गोजौ दाउखोबोबाय जों बै गाहायनिफ्राय थिमो आरो दोंखौ गोजौआव थांला आय दलं दं दालां थांफिनसै गाहायाव थांथ'ला नै वाटारफल थिं नायनोसै आरो दाउखौ बावनांगौ दाउखौ लांबावनोसै नायनोसै फैदो जिथिया मा दङ मा गैया नायलांसै हाजो गाखोलाबो बारा एथ'ग्राब मेंनाय मोनाखै बिबारफोरखौ नुनानै बिफां लाइफां नुनानै रिलेक्स जादों नालाय आफ्टर अल माइन्ड गेम्स नालाय बेफोरो डिस्ट्रेक्ट जाजोबदों मेंनाया
ओरै दावखोलांसै ना ओरैसो थांनांगौ बे बिथिंसो ना बैथिंसो जानला मोनला दावखोलांसै मेंनायानो गैला जा मोजांखा बिउटिफुल सिनारिथार दै गाबनाय खोनाहांदोंसै स्रेव स्रेव ओइथिंदां खाथि सफैथारबाय स्रेव स्रेव गाबनाया बारा खोनासिनबाय अ ओइलाय बाव नुखाबाय थायो बेलेग वाटारफल्स नुबाय अब्लाबो माने एक्साइटमेन्टआ आलादा जायो जों खाथियाव गैया नालाय ट्राभेलिं खालामबाल'सो नुयो बे आर्टिफिशियल नङादां नेचारेलानो बायथ' हांखो दैयालाय गैस्राया जा बोहैनाय बायदि देखायदों ओमफ्राय गैया हनै दैयानो गैया एसेल'सो नैबेनो वाटारफलखौ नायखांनानै दायो थांफिननोसै बेनोसै एपिसड मोनसे जोब्बाय नेक्स्ट एपिसडाव लोगो मोनफिनसैलाय नेक्स्ट एपिसडाव लोगो मोनसैलाय दै बुंखांबाय आरो खनसे बुंफिनदों मोखां नायनानै बाय